आंनिया बे गोदोनायाव थाबथा मोनबाय थायो खबा जाम जानानै आं दहायनिफ्राय थाबथा मोनदों दिनै फार्स्टनि दारै आफा इसोरनि अननायजों दिनै आफा इसोरा गावनि फिसाखौ लाबोनानै बेबायदि बिहोनायजों दिनै आंनि फोथायनायजों आङो आंनि थाबथा मोननायखौ आं स्रां मोनदों आरो बे गोदोनाया आंना रुबायबाय थायो आं थाबायब्लाबो माबाबो आंना रुबायखायो ओमफ्राय दिनै आं रुबायनाया दहायबो रुबायदोंमोन दा आंनिया स्रां थांबाय इसोरा बाख्नाय जाथों धन्यवाद होबाय आफा नोंनि खुसलखौ खालामजानायजों नांगौ सोखाबाय नों खुसलखौ खालामनानै हाखराव फबजादों सानथामनि उनावहाय हाखरनिफ्राय थांदों 40 दिन थानां सोरगोआव थांदों नों फैगोन आंखौ लांफैनो प्रभु जिसु आंनि थैनांगौआव नों थैलांखाबाय आंनि सान्थिनि थाखाय नों सास्ति होखाजाबाय प्रभु जिसु नों आंनि सानायखौ बोखारबाय जिसु नों आंनि सानायखौ बोखारबाय प्रभु जिसु प्रभु जिसु प्रभु जिसु प्रभु जिसु मोजां प्रभु जिसु प्रभु जिसु Praise the Lord. Praise the Lord.
꿀바리를 왜 뭐가 좀 되나만 뭐 해야 뭐 좋다. 왜 수가 왜 맞으면 왜 화장하에 화장 테스트문이 하자 왜 마병 내게 주냐고 파파한 바 함들 테스트문이 하자 네. 그래 들어 야 cái cùng nào thì má năm lấy cái năm mà đi đâu mà đang hả đi ra hành gì đi 비자나이 다리하이 안 서로 사나이를 사는데 다이내고 사는 같이 사나이 그다음 누가 사나야 안가 사가나 문제야래. 그래 들어 cái cùng nào 그래 들어 네 그래 들어 한 저거 사가 보고 저들 좀 타보냐 사가 보냐 응? 한 브라브라 생각하네 벤들로 하구나 우리가 쏟아져 에끼벌이 쏟아져 안 하면 얘기도 못하는 뭐 해봐야 자 딱지장나 벤들로 내 말을 한 가타를 아침으로 사이는 뭔가 뭐 기사동들 아침 사이 그러다 말인데 다 무장 나 아침으로 시렉 그만 해야 돼. 무장 안 하면 돼 알아면 돼. 벤들로 하구나 벤들로 하구나 거기로다 가면 돼. 한 번, 수고 하면 되고. 네. 그래, 따라. 자, 제발 하면 되고, 그냥 하게. 가보면 너무 하면 돼. 네. 네. 네.